फाइनालि ओमफ्राय नै जों दा सफैबाय आरोना दिनै बिटिसि एकर्डनि थाखाय दिनै स्मार्ट टेस्टफोरनि थाखाय बिराद फालिदों आरोना गाजा गोमजानो ओमफ्राय सफैबाय आरोना जों ओमफ्राय दा जों नामफोरखौ फारि फारि नायलांसै आरोना बिदिब्ला नायलांबाय थादो ना मा होनो गासिबो नै दंजोबो आरोना नै सफैथ'वाखै दाबो Hello? दिनैनि हाबाफारिखौ जाफुंहोनो नुजाथिफैनो हानाय मानगोनां बिटिसिनि गाहाय मानगेर श्री जुद हाग्रामा महिलारि सार आरो बिथांजों नुजाथिफैनाय गासैबो मानगोनां आलासि नोंथांमोननिसिम दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंहोनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। दायो फारि फारि गासै बर'नि बिफा निखावरि नखराव जोनोम मोननानैबो जौगासार सोलोंथाइ लानो हादोंमोन हायोमोन सोरजिनो